104 फार्मार प्रडिउसार कम्पेनि आरो 22 कअपारेटिभ ससाइटिनो बेवहाय चेक होनाय जादों। 104 फार्मार प्रडिउसार कम्पेनिनो 1.5 लाख चेक होनाय जादों आरो 22 कअपारेटिभ ससाइटिनो 50,000 करि चेक होनाय जादों। आरो बेजों लोगोसे जोंनि माहारिनि गौरब आरो बिटिआर ओनसोलनि गौरब, आसामनि गौरब सर्वेश्वर बसुमतारी बिथां जाय पद्मश्री बान्था मोननो हादों, बिथांखौ जोङो दिनै बरायदों आरो मिजिंथिदों बिथाङा इयुनाव गाहाम देहा लानानै अराय सम आवगायलांबाय थानो हागोन। जोङो बिनि थाखाय इसोरनि खाथियाव आरज गाबदों। दिनै जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि ओनसोलनि आबादारिफ्रा जोबोद जौगालांनो हमदों लासै लासैनो आबाद मावनायनि बिथिङाव। माइजों लोगोसे गुबुन गुबुन मैगं थाइगंनिफ्राय लानानै फिथाइ सामथाइनिफ्राय लानानै गासैबो जि प्रडाक्शन बेयो बांनायनिफ्राय बांदों। देग्लाय बोसोराव मोनसे राफ एस्टिमेट जों खालामनानै नायदोंमोन, प्राय 3,000 कौटिनि जोंनियाव आबाद जायो। बे आबादखौ फाननानै जोंनि ओनसोलनि आबादारिफ्रा गयनिफ्राय लानानै माइनिफ्राय लानानै गासैखौबो हिसाब खालामोब्ला प्राय 3,000 कौटि रां जोंनियाव फैयो। दा बेखौ आरोबाव डाबल खालामनो थाखाय बिटिआर सरकारा बिथांमोनखौ ट्रेनिं होनाय, बिथांमोनखौ बायदिसिना सापर्ट होनाय, मेसिनारि सापर्ट होनाय, मोजां जोलै लाबोनानै बिथांमोननो होनाय, बे माखासे हाबाफारिफोरखौ लानाय जादों। दा बेनिखायनो आं मिजिंथिदों जे फैबाय थानाय समाव बिटिआर ओनसोलनि रांखान्थि जौगानाया जिहेतु आबादनि सायाव सोनारो, जोंनि आबादारिफ्रा बिटिआर ओनसोलनि रांखान्थि जौगानायाव गासैबो बिथिंनिफ्राय बिथांमोना आवगायलांनो हागोन, जगदान खालामनो हागोन, आं बेखौ मिजिंथिदों। फैगौ बिसायख'थिनि थाखाय जोङो गासैबो प्रिपारेसना जोंनिया जाबाय आरो बेखौ थाबैनो जोङो जोंनि बिजाथिखौ फोसावगोन आरो नोंथांमोना अब्लानो मिथिनो हागोन। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।